दिनै जोंनि मयनामाता गावआव SM निउस बिथांमोना जोंनि माखासे खामला मावनानै जाग्रा रायजो राजा बिथांमोननो माखासे फौजिफोरा सार्भिस मावग्राफोरा जानाय लोंनाय माइरं दैरं राननायाव नुजाफैनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे दिनैनि बे माइरं दैरं बायदिसिना जाग्रा लोंग्राफोरखौ मोनग्राफोरनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। जोंनि मयनामाता गामिनि माखासे सार्भिस मावनाय बिथांमोना 4 ग्रेडनिफ्राय लानानै गासै बिफाननि साख्रिफोर मावग्राफोरा थांनाय दाख्लै बावैबो खनसे रानखांबावबाय। बिथांमोना माने माखासे फौजिफोर लोगो नांनानै रानदोंमोन। दायो दिनै रानबावनायनि जाहोनानो जाहैबाय दाख्लै माखासे फौजिफोर आरो डिलारफोर थालांबावनानै बिथांमोना रानथ'नाय जायाखैमोन। बेखायनो बे बिथांमोना नै दिनैनि थारिखआव बे माइरं दालि थाव संख्रि सयाबिन आलु बेफोरखौ बिथांमोना दिनै आरोबाव दाख्लै थालांबावनाय जिबिलाक न'खरफोर दङ बे न'खरफोरनो दिनै रानना होनाय जादों आरोखि। ओरैनो बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौ राननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा माखासे सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरा दिन हाजिरा मावाब्ला बोथिसे ओंखामनि थाखाय जोबोद आंखाल जायो। दा बिथांमोना बे जोंनि बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि जिथु गिख्रंथाव बे भाइरासनि थाखाय खामला मावनो हायाखै एनबायनो हायाखै। बेनि थाखायनो बिथांमोननो बोथिसे ओंखामब्लाबो संनानै जाथों बेबायदि हिसाबै गासै फौजिफोर मास्टारफोर आरो बिदिनो 4 ग्रेडनि मावनाय माखासे बिथांमोना लोगो नांनानै बे माइरंखौ रानना होनाय जादों। बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। लकडाउना जुदि बारायबावोबा नोंथांमोना आरोबाव बिथांमोननो गोरिब न'खरफोरनो अनसुंथाइखौ होबावगोन नोंथांमोना सानो नामा? बेखौ जोङो निस्सय बेनि माने लकडाउना जेब्ला बारायो अब्ला जोंहा बाध्यथाबो जाहैनो हागौ। जिहेथु बिथांमोना माखासे एकदमबारे अबस्थाहीनफोर दङ। सरकारा जिहेतु गासैखौबो थोजासेखौ होफुंनो हाया। बेनिखायनो गामि गामियाव जिबिलाक सार्भिस हल्डारफोर दङ बिथांमोनानो माखासे खामानिफोरखौ हेल्प खालामनानै होगोन जानाय लोंनायफोरखौ बेखिनिखौ आसा दङ।